गंसे दाम लां गंसे दाम। ओमफ्राय नोंहालाय मा मोनफैदों फुङावनो? आंहा बोरमा फान्था लांफैदों ओइ नैखौ। बायदों? हरसे गाबगासिनो सानसे मानि। खुलुमबाय लोगोफोर, आं दा मोसौ नागिरनो नागिरदों। मोसौ गोमादों जोंना, मैयानिफ्रायनो गैया मोसौआ। सोरबा खावनानै फानहैखो ना माखो, बेखौनो दा ओइ मालायफोरनि गामियाव सोंहैनो र', अन्थाइबारिखौ नागिरहैलाबायनि। अखाबो देन्जार हादों, जेकेट गानगुलायबाय आं नै गोजांनानै अखा हानानै। मोनगोन ना मोना नागिरहैनि र', मोनाबाथ' गैला, लस जासिगोन मोसौआ। अयथासार गय जाखायो आरो जोंनिखैना, गायबानो जाखायो। देन्जार मोजां मोजां जाखायो गया जोंनिखै। मोनसिगोनानो बोसोरथाम बोसोरब्रैसोनि उनाव मोनसिगोनानो नै, बिराद गुवारखा। गैयाबाबो बोसोराव 4 लाखसो फैगोन बेयावहाय। नोगोद गुवारखा, ओरैबो दंखायो। हवाखै गामिनि मानसिफ्रा, अन्थाइबारिनि गामिनि मानसिफ्रा, बेखायनो न'आव थांफिननोसै आं, बेलेगखौ नागिरहैग्रोनोसै आं। दा सिखारलाबा सोंफैलाबायनोसै। गामियाव नायहैनि र', अयथासार हाग्रा, आं बालायलांना बिदि हाग्रा बारियाव। होमबाबो उफाय गैया, नायहैनांसिगोन। गोमाबाय जेब्ला मोसौआ गोमाबाय जेब्ला नायहैनांसिगोन। उफाय गैया, उफाय गैया। हाग्रा गोजाथार नै, थांथावा माथावा, लेवार बारि ना मा बारि, बाल खिनाय दं ना मा दं। लादों मालाय गामि दं बे हाग्रा गेजेरावनि, दलहाफारा होनो बेखौहाय, बे गामिखौ दलहाफारा होनो। बेयावलाय हाबसोनांगोनसोलै, सर्ट होबाय बायो खोमा बोरैबाफोर, नांबा लोला गारगोन। मैदेर बारि ना बुस्थुआ, सर्ट होआबाबो जाया, उफाय गैया। हाग्रा गेजेराव थानाय मानसिफोर होखानांगोन। सिखा हारबावाखैलै साबो दाबो। गैया बिसोरनावबो। सिखाराखै नामा? सिखाराखैलै मालाय। बिदि होनांगौ, मैदेरा हाबनो हाया आरो बिदि गुना सोंथेजोबबा, सर्ट होबा गिनानै गावसोरनो थांफिनो। गामि गोजायावबो ओरैबो दङ गामिया, ओरै आफांजों। बोरै नागिरहैबावनोब्रा आंलाय, ओरैसो थांनो ना ओरैसो थांनो नंलायलांबाय आं। ओरैसो ओरै थांनो र', इसिनि बैखैबो थांबाय, नुहुरबाय दा आं बे गलियावहाय, बेयाव खानानै दोनो खोमा आमाइमोनहा। ओइ इसाबो सर्ट होयो, मोजां जाबायलै, खानानै दोनबाय, मोनबाय। ओमफ्राय नै साला बेनो बेलाय, बेयावसो थाफैदों सालाया नै देरलालानो। ओइ आमाइ, सिखाराखै नामा? सिखाराखै? ओइ मोसौ नागिरफैलाबायदोंमोनलां, बेयावसो दं। औ बेयावसो दंफैयो साला, बेयावनो। बेजों फैथारदों नामा? अबाव फैनायमोन ना इयाव फैखादों डाइरेक्ट? मोसौआ लोखिथार बियो नै, आं फैबाथाय हासुखायो। मा मानसि खाथियाव हासुबा लोखि जायोनोलै, बिगोमानि खाथियाव। मोसौखौ नागिरनायखाय खालामदोंब्रा, सोरबाफोर माबा थारमाने नुनानै भिडिअफोरखौ नुनानै खिथाहरबाय बायनो हागौना। मोजां जादोंलै खानानै दोननाया। गंसे दाम लां। ओमफ्राय नोंहालाय मा मोनफैदों फुङावनो? आंहा बोरमा फान्था लांफैदों ओइ नैखौ। बायदों? हरसे गाबगासिनो सानसे मानि। नंगौ। औ मोजां जादोंलै, हामबाय दे, मोनबाय, मोजां जाबाय। गबाय हाग्रायाव मोनबाथ' अ थिंख्लाबखामोन बे हाग्रायावसो माबाना थादों नामा नोंलाय लांबायमोन आं बिरादनो। औ फानखागौमोन। खिजानाया साला बिराद नागिरहोबाय आंखौ, हरावबो नागिरफैबावदोंसो आं।